दैखौ सोर होदो? आबाव दैखौ सोर होदो होनदोरा? हाय हेलौ लोगोफोर दसे सम फैदो आंनि लाइभआवहाय सोर सोर दङ? हाय हेलौ लोगोफोर दसे सम फैदो आंनि लाइभआवहाय सोर सोर दङ? हाय हेलौ लोगोफोर दसे सम फैदो। सोर सोर फैदो अननानै कमेन्ट खालाम आरोना। कमेन्ट खालाम आरोना। कमेन्ट खालाम आरोना। खालाम आरोना। कमेन्ट खालामदोरा लोगोफोर कमेन्ट खालामदो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन आरोना। जायफोरानोखि आंनि लाइभआवहाय फैदो अननानै लाइक होना गालांदो नोंथांमोन जायफोरानोखि आंनि लाइभआवहाय फैदो अननानै सोर सोर फैदो कमेन्ट खालाम। मेरे लाइव स्ट्रीम में जो भी आया है प्लीज़ कमेंट करो यार माय डियर लोग माय डियर फ्रेंड्स। सोर सोर फैदो कमेन्ट खालाम। मेरे लाइव स्ट्रीम में जो भी आया है प्लीज़ कमेंट करो यार माय डियर लोग माय डियर फ्रेंड्स। सोर सोर फैदो कमेन्ट खालाम। मेरे लाइव स्ट्रीम में जो भी आया है प्लीज़ कमेंट करो यार माय डियर लोग माय डियर फ्रेंड्स। नोंथांमोना कमेन्ट खालामाबा आं बोरैहाय मोनथिनांगौ जाखो दे सोर फैदों।
कमेन्ट खालाम आदामोन, आब'मोन, आदै मादैमोन, फंबाय बिनानावमोन। आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर सोर फैदो प्लिज अननानै कमेन्ट खालामदो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन आरो ना। कमेन्ट खालाम आदामोन, आब'मोन, आदै मादैमोन, फंबाय बिनानावमोन। आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर सोर फैदो प्लिज अननानै कमेन्ट खालामदो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन आरो ना। कमेन्ट खालाम आदामोन, आब'मोन, आदै मादैमोन, फंबाय बिनानावमोन। आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर सोर फैदो प्लिज अननानै कमेन्ट खालामदो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन आरो ना। कमेन्ट खालाम आदामोन, आब'मोन, आदै मादैमोन, फंबाय बिनानावमोन। आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर सोर फैदो प्लिज अननानै कमेन्ट खालामदो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन आरो ना। जायफोरानोखि आंनि लाइभ स्ट्रिमावहाय फैदो नोंथांमोना अननानै लाइक होनानै गालांदो आरोना। गंसे लाइभ स्ट्रिमाव फैबाय जेला लाइकखौथ' मोनसे गालांनो हायो आरो ना। गाज्रिदा मोनसे नोंथांमोना कमेन्ट खालामाब्लालाय बोरैहाय रायज्लायनो आं नोंथांमोनजों। अननानै कमेन्ट खालामदो बयबो। आंखौलाय बोरै हारसिं दोनखोरा नोंसोरलाय। रायज्लायनो आं नोंथांमोनजों। अननानै कमेन्ट खालामदो बयबो। आंखौलाय बोरै हारसिं दोनखोरा नोंसोरलाय रायज्लायनो आं नोंथांमोनजों। वीडियो है भाई चैनल पे व्यू नहीं आ रहे भाई यार देखो फ्री फायर का चैनल पे व्यू नहीं आ रहे भाई यार देखो फ्री फायर का चैनल पे व्यू नहीं आ रहे भाई यार देखो फ्री फायर का चैनल पे थांजोब्बाय नामा आदामोनालाय थांजोब्बाय नामा आदामोनालाय। आं बारा सम थाखाया लोगोफोर आं दसेल' थागोन आरोना लाइभ स्ट्रिमाव मानो होनबा आं एसे दसेल' सम मोनदों ओंखायनो दसेल' थागोन आरोना। नोंथांमोना जाय जाय आंनि लाइभआव फैदों अननानै कमेन्ट खालामदो नोंथांमोना बोरैहाय दङ। नोंथांमोना जाय जाय आंनि लाइभआव फैदों
रावबो कमेन्ट खालामा नामालै? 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 फैदो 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 कमेन्ट खालाम। आंखौलाय बोरै हारसिं गालांबाय थायोरा नोंसोरलाय? आंखौलाय बोरै हारसिं गालांबाय थायोरा नोंसोरलाय? आंखौलाय बोरै हारसिं गालांबाय थायोरा नोंसोरलाय? पटांखो आदाम रावबो फैला नामा? रावबो कमेन्ट खालामालै। पटांखो आदाम रावबो फैला नामा?
सोर सोर फैदों लाइक होदो अननानै लाइक खालामदो। सोर सोर फैदों लाइक होदो अननानै लाइक खालामदो। सोर सोर फैदों लाइक होदो अननानै लाइक खालामदो। सोर सोर फैदों जो भी मेरे लाइव स्ट्रीम में आया है प्लीज यार भाई लोग लाइक करो और मेरे चैनल में नया है तो प्लीज चैनल को सब्सक्राइब करो और मेरे चैनल में नया है। आं बांद्राय गोबाव थाया लोगोफोर जास्ट आं आरो माने दसे सम टाइम मोननायखायसो आं लाइभ स्ट्रिमाव फैदोंमोन आरोना नोंथांमोनजों दसे स्पेन्ड खालामनो होननानै। अके थेंक इउ स' माच लोगोफोर आंजों दान्दिसे सम नोंथांमोना फैनायनि थाखाय आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव आंजों लोगोआव थाफानायनि थाखाय नोंथांमोनखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना।